हेल' लोगोफोर, नैबे एलर्ड नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन बरायफिननाय जाहैबाय। आरो नैबे आंनि गोदानै फैनाय चेनेलाव नोंथांमोननो मोननैसो बिदिनो भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो गोदानाव फैनायबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बेनो जाहैबाय मोनसे बेबादिनो जाल्लाय मिस्ट्रि जाबाय नालाय लोगोफोर। दा मोनसे नैबेहाय जोंहा टल गेट बानायदों। बे टल गेटआवहायनो मोनसे जोङो बट बानायदों। दा बेखौ थिखांनांगौ आरो लोगोफोर। दा बिदिनो गोबांथार खामानि जोङो मावबाय। दानिया न'बो बानायो, गेटबो बानायो आरो बायदि बायदि गासिबो बानायनो हाजोबो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनहा बेबादिनो जोंखौ नांगौबा भिडिअखौ नायनानै कमेन्ट्सबो हरनो हागोन, लिंहरनो हागोन। जोङो गोजान गोजान बानायहैयो। बिदिनो जोङो रङियावबो बानायहैयो, गुवाहाटियावबो बानायहैयो। माने जोङो बेबादिनो गासैबो दाना जोङो कन्ट्राक्ट लानानै मावो आरोना लोगोफोर। नै जोंनि दा नैबेखौ थिखांबाय। जों बाय थिखांनानै मोनसे साइन बर्डआव लिरगोन आरोना, बिदिनो लामानि गेट बायदि बायदि लिरगोन आरो गावसोर। जोंहा जास्ट बेखौ थिखांनांगौ। थिखांनानै जोङो नै लामायाव बसायबाय लोगोफोर। दा आंनि मबाइल नाम्बारा बेनो लोगोफोर 9707697243। नोंथांमोना बे मबाइल नाम्बाराव बुबानो जोंखौ मोनगोन लोगोफोर। नै जों बिदि बसायबाय लोगोफोर। अब्ला एसेनोसै लोगोफोर।